गिबियावनो खुलुमबाय आं बयखौबो। सोमोन्दोआव गोलैनाय बिब' बिनानाव, आयं, मादै बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। आं एस नार्जारी इउटिउब चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आं दिनै गुलाब जामुन बानायनो नागिरदों, नायलांदो। नैबे गुलाब जामुनखौ दखाननिफ्राय लाबोदों आङो। बियो अलरेडि माबाखानाय, बानायबानो जायो। गुलाब जामुन पाउडार। जेबो होनांला खालि दैल' होनांगौ। गाइखेरबो होजायो, दैबो होजायो। गाइखेर गैयैखाय दै होबाय आं। मोजाङै मिक्स खालामनानै मोजां नानांगौ। दसे दोनथ'नोसै 10 मिनिट। जरायनोसै। सिनि कापसेयाव कापनै दै। कापनै दै होबाय। गिबियावनो बेखौ बानायनानै लाग्रोखानोसै। नायलांदो लोगोफोर आं मारै बानायो। बिसोरबो बानायनानै न'आव जानो हागोन। दखाननि जानो बागोन, न'आव बानायनानै जादावोबा। गलिहांबाय। मोदोमनायनि इलाइसि गरनै होनोसै। गोदौनो नागिरबाय। गोदौबायानो नै। एसे मोजाङै गोदौ होनांगौ। सिथाबहांबाय एसे। जाबायानो। बेखौ गुसु खालामनानै दोनथ'नोसै। गेसखौ अफ खालायनानै। नैबे आखाइजों नानांगौ। मोजाङै नानांगौ। दानिया जाबाय। नैबेबायदि बानायनांगौ। नैबे आखाइ गेजेराव, आखाइ गेजेरजों। जाबाय। दानिया गलखौ हाबाय दाननानै।
गोलाव बानायनोसै। एसे गोलाव बानायनोसै। ओरै गोलाव बानायनोसै। थाव होनोसै। थावा जाबायानो जोंहा मिडियाम साइज खालामनांगौ नङाबा बांद्राय हिट जाबा थाब मोननाय नङा सिङाव। लासै जेरैबो मोननाय मोनसारनायनि बिदिनो खालामनांगौ। सिं सा मोननायनि। मोननोसै दसे थाबावबानो मोनसिगोन। जाबायानो। गोजा जाजासे एवनांगौ होमबानो आराम सिङाबो मोनहैयो। अरखौ फिसा खालामनानै खांनोसै दानिया। जाबायानो। दानिया नैबेखौ होनोसै। बिदिनो सोमावबाय थानानै गेजेराव मोनहैनायनि जेरैबो समान मोननायनि जानोसै। बेबो जाबायानो नै बेबो। लोगोफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। आरो बेल आइकनखौबो थुनानै हो लोगोफोर, जाहाथे आं गोदान बानायनाया नोंसिनाव सौहैयो सिगां। जाबाय नैबेबो। लोगोफोर आं बिदिनो नोंसिनि अननायाव मोजां दिहुननो हायो खोमा। अननानै नायलांबाय था। नायनानै सोलोंदो लोगोफोर। दखाननि बुस्थुखौ जास्लायस्लाय न'आव बानायनानै जानायानो साबसिन। नोंसोरबो जानानै नायनायल' होनबानो दखाननिखौ जानो बागोन नोंसोरो। न'आवनो बानायनानै जा। दखाननि बुस्थुआ बांद्राय थिग जाया। मोजां गाज्रि दांनाय माबानाय जायो। न'आव बानायनाय जाखायो गावबागाव आखाइजों बानायनानै जानाया साबसिन। जाबाय बेबो। खांनोसै। सिनियाव होनोसै दानिया। ज' होजोबनोसै। आधा घन्टा खोबनानै दोनथ'नोसै।
मिस्टिया जाबाय। दानिया जानोसै। मोजां जाथारदों।